सफैबाय जों मोनसे जायगायाव लोगोफोर नै मानसिफोरा नायदो ज'नो गारियानो एखेबारे बरियानो बे दखानाव साहा लोंदों नायदो नै दखानाव साहा लोंदों सोरांबाय 6टा जाबाय दा 6टानिफ्राय सालायगोन जोङो टटेलि 6 घन्टा सालायबावनोसै 40 मिनिट सालायनानै गारिखौ रेस्ट होबावनोसै दा नायदो नै हाय लोगोफोर वेलकाम टू विलेज ब्लग अजय चैनल दा गाखोबाय जों हाजोआव गाखोनानै दा जोङो थांगासिनो दङ सान ओंखारनाय भिउ पइन्टखौ ओमफ्राय थावबो सोनानै लाबाय दा जोङो नै थांगासिनो दं सानैया सिगां आं उन बेयाव थांदों बेयाव माने लाइट साइडबो खाथिया लामायाबो खाथिया जेबो खाथिया बेयाव ओइ गोजौ थांगोन ना एकदम गाखोनाय बेल होबाय थानांगौ नङाबा ओंखारनाय गाखोनाय बेयावनो बिराद माबा जायो नै लामाया माबायदि गिदिंनाय जायगायावनो नै बा जायगायावनो जायगा गिदिङो आरोना बे लामाफ्रा बिराद डेन्जार एखेबारे माबाखा बुंजाया हरन होयै थांनांगौ जा गिदिंबाय थाखायो नै नायदो लामाया मिथिबाय माबा नायदो लोगोफोर खानाय गोलाव जानायनि मुलि फानदों बे लामायाव फाननाया गासिबो खानाय गोलाव जानायनि बेयाव पस्टारबो होना दोनदों खर'आव खानाय रज'नाय माबा रज'नाय होदों नंगौना नङाथाय नायलांबाय था नै ओरैजाय माया रज'यो नै नायदो गारिफोरखौ लाखिलायनानै एकदम फानबावदों सोर बेसेबांनि फानोथाय मिन्थिया नै बेयावबो दङ नै आयुर्वेदिक दावाइ फानो आरोना बिसोरो बिदिनो लामायाव बास जाबाय दे माबायदि लाङो माबायदि दोनहैयो नायदो नोगोद खस्थ' गैया मा खालामदों सारालाय बे बिगुर गोजा गासिबो बे बिगुरा
खानाय गोलाव गोलाव जानायनि मुलि फानदों नै लोगोफोर नायो नै बिसोरो खानाय गोलाव गोलाव जानायनि फाग्लासो ओमफ्राय मानसिफोरनि मेगना गोजा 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 जाजोबनायसो हनै मा मुलिथाय नै इयाव फानदों नायदो नै बिरादनो नै मा मुलिथाय नायदो ओरैजाय मोनथिला बुंनोनो हाला मा मुलिथाय हनै सिख्लाफोरनि खानाय गोलाव गोलाव जानायनि मानायनि खोन्थादों माया गोलाव गोलाव जागोनथाय खुनु फात्ता गैया अय्य नै जा फानगादों नै लाइन मा मुलिथाय बबाव फोनो बबाव जायो मा दाम मा थायो खुनु फात्ता गैया नै सेंग्राफोर सिन्थाय माने हिनजावफोर नै गावसिनाथ' खानायानो गोलाव नङा गद्रेज फोननानै गोसोम खालामनानैसो लालायबावदों हनै नायदो बन खालायथ' नायदो बन खालायथ'दो हा आच्छा बेखौ नायदो दे दुब्लिबारियाव गोमखोर सोमखोर बे बिसिनि किटचेन न' रुम हाउस गेस होदों माइरं होजोबो गासिबो होजोबो बिसोरनो बेयावनो आंना खामानि मावनाया बेयावनो थायो बेयावनो माबायो जायो ओमफ्राय नैबेयाव उन्दुग्रा दं गथ'फ्रा बेयाव थायो सानै थायो आरोना जोंनिबो समफोर दं